Hey guys, welcome back to our channel. जोंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै दङ जोंनि गामियाव खेराइ फुजा। दा जोङो खेराइनायनि थाखाय रेडि जादों ना मा होनो? नै स्वेटार गारि जि उल जोमजोबखाबाय। बिराद गुसु बाहेरायाव। ओमफ्राय दा बयबो होनो जे माने बाहेरायाव थाङोबा खानायखौ हसारनानै थांनो नाङा मोनायाव। ओंखायनो जों खानायखौ खाखोजोबखाबाय नै रेडि जाखाबाय। नाथुदो खेराइनायनोसै खेराइया माबायदि जायो? औ माबायदि खालामो? माबायदि स्टार्ट खालामो? नोंथांमोननो दिन्थिलांसै जोङो थोदो। दे 1 2 3 स्टार्ट। ओम लामाथिं सेर'द लामाथिं सेरबाय। गाव सोंखाबाय माथो नै एम्फौआ ज्रिद मा होनोमोनलाय बिदिखौ गोमोथि जानो माथाय मिथिया जिखुनु थांगासिनो नै एकदम लामायाबो देन्जारसो जोंना गामिना खोमसि खोमलाव दे थांनोसै थाब-थाबनो दासो मोनदों नै बेनो जानाय जायगाया थांनोसै जाबाय दे मबाइलाबो गिम्बलबो गैजाजाबजों मावबाय थायो जारलासो आथिं सुखोसै बबेहाय र' आयौ मासि गिलिर सौफैबाय नै रेडि खालामगासिनो दङ बयबो बैसोरो दौरिफोर सनमान लादों बयबो आफा बोराइ बाथौखौ आरो सारि बैयाव जे माखासे मोदायफोर थायोना आफा मोनायमोन बिसोरखौ सनमान लादों आरो दा बिसोर खुलुमनाय मादैमोनहा बैराथि सानै आरो बैराथि सानै थानांगौ खेराइयावहाय जाहाथे जेबो गावसोरो गोरोन्थि जायैनि बिसोर सनमान लाग्रोदों गेजेराव दा नांगौ अब्लाबो थादो बे फैसाया
एबार बयबो फारि फारि रंजालांसिगोन आरो बेनि उनाव बे खर'आव लानाया दाहाल थुंग्रि लानानै मोसालांबाय बिराद गोबाव दा सल' खोन्थागासिनो दङ बेयाव फारि फारि
Sudah, mereka udah.
बिमा फसिगोन Malay buba. Malay dan mana kana ayo foto deh tetap ini bekom apa ya ayo jangan jangan kono kora kon bagai
Thank you.
아용. 마미 아용. 캡가시 능수로 캡당. दसे जिरायखांनायनि उनाव खेराइया जाफिनसिगोन। ओमफ्राय दानिया दौदिनिया सनमान लाग्रोबाय जिरायखांनायनि उनाव।
बागानाव सोना दोनसिगोन दा बेनिफ्रायनो एसे एसे रायजो राजाफोरनो हरगोन आरो
Nawa. Mana ya? Solongkan. Terima kasih.
Pataliani last year's bike. Ebar aku tiga tang ni di kalam bay ni biau kelaha.
의장이 소문하느니 나 아버지 데려가가 봐. 많은 거. 네, 야, mana cara dia? Dia mau dan kita makan. Iya, ada ini isi kai lagi itu lagi isi hayu.
जोबदों गोजांनाया जाला ओमफ्राय मोनायाव उन्दुनो मोनैया मेगना बुजोब्बाय ओरैनोबाबो मेगन रेखा गैखाया ओमफ्राय बुजोबबावबाय जाबावबाय बुथे ओमफ्राय नोंथांमोननि थाखाय जोङो एकदमबारे हरसे थानानै बे भिडिअखौ बानायदों ओमफ्राय हाला एकदम उन्दुनो ओंखारनायाबो जाला आरोना आथिं साजोब्बाय माने आथिं गोजा उफाय गैया आथिं गोजा थाबायनानैसो खेबनांगौ जायो नालाय आथिं गोजा थानानै सुखोजोब्बाय आरोना हाला गोजांनाया ओमफ्राय दा नोंथांमोनहा जोंनि भिडिअखौ माबायदि मोन्दों कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय जुदि आरो माबाफोर लुगैबावदोंबा जे माबायदि बर'फोरनि माखासे भिडिअफोर जुदि नोंथांमोनहा नायबावनो लुगैदोंबा कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय जों खालामनो नाजागोन आरो माखासे सिंनि बे माबाफोरखौहाय मा खालामो मा दंबावो आरो बेफोरखौ दा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच Love you all.